Hi my dear friends, subscribers, viewers. Today I have a very important class for you and very interesting class for you, okay? So this class is, I'm going to tell you some important and short sentences which are generally used in our day-to-day talking. So the guardians of children, okay, can learn these sentences so that you can use the sentences with your children. So today I'm going to tell you the simple, short and very important daily use sentences in English. Okay, so दाउना बुजि मोनदों जानांगौ सानफ्रोमबो न'आव बाहायजाबाय थानाय गुसुं गुसुं आरो फिसा फिसा नाथाय गोनांथार बाथ्राफोर इंराजियाव नोंथांमोना आं खोन्थानो नागिरदों बर'आवबो बुंगोन बे फिसा फिसा गुसुं गुसुं सानफ्रोमबो बाहायजाबाय थानाय नोंथांमोना जुदि गथ'फोर दङबा स्कुलाव हेगारहरनाय नोंथांमोना नोंथांमोननि गथ'फोरजों बे गुसुं गुसुं आरो इम्पर्टेन्ट सानफ्रोमबो बाहायजाबाय थानाय बाथ्राफोरखौ बाहायनो हागोन नोंथांमोननि गथ'फोरजों एमइ स्कुलाव एलपि स्कुलाव हगारहरनाय गथ'फोर दङबा नोंथांमोना नोंथांमोननि गथ'फोरजों बे फिसा फिसा बाथ्राफोरखौ बुंनानै माने सर' खालामनो हागोन नोंथांमोना आङो आगोलावबो बेबायदि माखासे भिडिअ होखांबाय नैबे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव बेबायदि भिडिअनि लिंक माखासे मोनगोन बेयाव थांनानै नोंथाङा गासैबो भिडिअखौ बेबायदि रोखोमनि गासै भिडिअखौ नोंथांमोना नायजोबनो हागोन जोङो दिनैनि भिडिअखौ जागायजेननोसै दिनैनि भिडिअआ जाहैबाय गुसुं आरो सिम्पल नोंथाङा जुदि गथ'खौ बुंनोबा मोजाङै जिरायनानै था मोजाङै ज' होनोबा सिट प्रपारलि बा नोंथाङा दलर जनानै था सिट स्टिल माने दलर थानाय सिट स्टिल बा सिट प्रपारलि नों बुंनो हायो ओके लाजिनो नाङा Don't be shy. लाजिनो नाङा Don't be shy. What's all this? बेफोर मा? माला गथ' माबा माबि खालामबाय थादों माबा माबि माने दिहुनना फोरला फोरसि खालामना दोनदों रुमखौ अब्ला नोंथाङा गथ'खौ बुंनाय What are all this? What are all this? बेफोर मा खालामदों नों ओरैबायदि आरो बेफोर मा What are all this? आंहा खर' सादों I have a headache. I have a headache. आंहा खर' सादों होनना बुङोबा Don't pop the balloons. बेलुनखौ सिफ्रुनो नाङा बेलुनखौ बेरहोनो नाङा Don't pop the balloon. Fold the clothes. जिखौ खन जिखौ जाब Fold the clothes. Fold your arms. आखाइखौ हेब Fold your arms. आखाइखौ हेब Speak after me. आंनि उन बुं नों जुदि गथ'फोरखौ माबा मोनसे फोरोंदोंब्ला आरो गथ'खौ नोंजों लोगोसे उन बुंफालांनो थाखाय खावलायनो गोनां जायोबा इंराजियाव बुंनांगोन Speak after me. Speak after me. Don't walk barefoot. आथिं खालिजों दा थाबाय Don't walk barefoot. आं जोबोर उन्दुनो ओंखारदों I'm so much sleepy. I am so much sleepy. आङो जोबोर उन्दुनो ओंखारदों दिनै बेखिनियानोसै नोंथांमोना बेबायदि रोखोमनि भिडिअ इयुनाव नुबाय थागोन आगोलावबो होबाय थादोंमोन आगोलनि भिडिअफोरखौ नायनो थाखाय नैबे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव लिंक होनाय दङ बे लिंकआव थुनानै मोनसे मोनफ्रोमखौ नायजोबनो हागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थायोब्ला आरो सर' खालामबाय थायोब्ला बे बाथ्राखौ ओरैनो गोसोआव थागोन जेबो ग्रामाटिकेल रुल्स रोंनांगौनि बाथ्रा गैया जास्ट खोनासंनांगौ गोसोआव लाखिनांगौ आरो गथ'फोरजों रायज्लायनांगौ बा जेरावनो सुबिदा मोनो बेयावनो रायज्लायनांगौ हुदा खालामनांगौ then you can speak English language. It's not a difficult thing. Just what you have to know is you have to make a practice and practice will make you perfect in speaking English. So it's not a difficult thing. It's not a language of heaven. It's just language spoken by the people like you and me. So it's very simple. Just what you need is a practice of speaking English language and the only one thing that you have to create an environment of speaking English language. You can speak English language without any hesitation. It's not a problem. It's not a grad. It's a very simple thing. Okay, only you need practice and practice and practice every day and make a habit of speaking English language. That's all, nothing else. Okay, bye-bye. See you in the next video. Till then, bye-bye.